एनडिबि हिसाबै नंगौ जोंनि सरकार थानायावनो जोङो गोदाव सोराव जानांदों। दानि सरकारा जोंखौ नायथारि हिसाबै जोंनो बे सरकारखौ नांला। जोंनि सरकारा जोंखौ नायाखै, दा जोंखौ नायै हिसाबै जोङो नायजाया माजाया जोङो बोरै बिसोरजों सापर्ट जानानै थाबाय थाबावनो होननानै जोङो दिनै बिपिएफ दलाव फैदों। रायजो राजाफ्रा लोब जेन'बा गोसो होनानै दिनै बिपिएफ दलखौ जेन'बा देरहाहोनो थाखाय नाजागासिनो दङ। बिथांमोनहाबो मेगनजों नुदोंब्ला थाबैनो जायफोरा एम जिएम एमपि एमएलएबाबो हाबोबा दानो फारि लाना हाबखादों। उनाव बेफोरबायदि सुबिदाखौ बिथांमोना मोननाय नङा। माखासे समाव जोङो ससियेल मिडियाजों एनडिएफबिनि समयसानि बारग' एनडिएफबिनि समयसानि सोमोन्दै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। दा खुंथायाव थानाय इउपिपिएल सोरखाराव हाबालाबानो खुंथायाव गैयै बिपिएफ हानजायाव नोंथाङा जयेन जाबाय। मा थांखि लानानै मा नोजोरजों बिपिएफआव जयेन जाखो? आচ্ছা, सिगांनि निउस पर्टेल नायगिरि रायजो राजानिसिम आं गासैबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननायखौ सिगां जासिहरग्रोबाय। दिनै जोङो नंगौ एनडिएफबिमोन, एक्चुअलि एनडिएफबि हिसाबै जोंना पलिटिकेल हिसाबै जोंना एनडिएफबि आरो आबसु एकर्ड जाखांनायनि उनाव पलिटिकेल हिसाबै जोंहा इउपिपिएल दङमोन। दिनै जोङो इउपिपिएलजों जोङो मावबोदोंबो आरो थाबोदोंमोनबो। दिनै जोङो इउपिपिएल बे रलिं गभर्नमेन्टखौ जों मानि थाखाय गारनानै दिनै बिपिएफआव जगदान जाफैनांदों। दा बेनि खारनानो जाहैबाय जोङो एनडिएफबि हिसाबै नंगौ जोंनि सरकार थानायावनो जोङो गोदाव सोराव जानांदों। जोंनि सरकारा जोंखौ नायाखै, दा जोंखौ नायै हिसाबै जोङो नायजाया माजाया जोङो बोरै बिसोरजों सापर्ट जानानै थाबाय थाबावनो होननानै जोङो दिनै बिपिएफ दलाव फैदों। बेजों लोगोसे बिपिएफ दलाव फैनायजों लोगोसे जोङो बेखौल' बुङो, बिपिएफआव फैनानै जोङो बिपिएफ दोलोखौ जोङो सरकार गठन खालामगोन। थैयै मोखाङै मोदोमै जोङो मावै दाङै जोङो जेरैबाबो सरकारखौ जोङो गठन खालामथारनांगोन। मानो होनना बुंबा दानि सरकारा जोंखौ नायथारि हिसाबै जोंनो बे सरकारखौ नांला। मानो होनना बुंबा जोङो जेनाखि जोंहा एक्सपिएलटिआबो सानसे समनि दावहारु आरो एक्सपिएलटिजों लोगोसे दिनै बिपिएफ दला जोनोम जादों। दा दिनै बेखौ नोजोर होनानै जोंबो एक्स एनडिएफबि हिसाबै एक्सपिएलटिफोरजोंनो जोङो एखे बिदा फंबाय मोनसे समनि दावहारु हिसाबै जोङो ज'यैनो जोङो मावलायलांनानै जोङो बेयावनो समानै ज'यै जोङो सोलिलांनो जोङो बेखौ नाजादों। मानो होनबा जोङो बेखौल' बुंबावो लास्टआवहाय दिनै जोङो चिरां डिस्ट्रिक्टआव जोङो स्पेसियेलि एक्स एनडिएफबि हिसाबै जोङो दिनै जयनिं जादों। आरो जयनिं जानायाव दिनै जोङो जिसुआ सुमफ्रामारि बिथांनि जेनाखि नोजोर, बिथांनि जेनाखि अननाय, थिग बिथांनि अननायजों जोङो दिनै सफैदों। मानो होनना बुंबा बिथाङा जेरैबाबो जेनेबा बिथाङा निस्सय जोंखौ नायगोन। मानो होनना बुङोबा जोंखौ नायग्रा गैया। ओरैबायदि जेन'बा फेरेंगा मोनहा दिनै जेन'बा जोंनिनो एनडिएफबिनि सासे लिडार गबिन्द सारमोनहा दिनै एनडिएफबिनि सासे लिडार, बिथांमोना नायनांगौमोन। दा बेखायनो आं बेजों लोगोसे दिनै जिसुआ सुमफ्रामारि जिसुआ सारा जेराव दङ एनडिएफबि हिसाबै जोंबो बेयावनो दङ। आरो बे जे रुल्सखौ लालांगोन बे रुल्सजोंनो जों सोलिलांगोन। आरो बेजों लोगोसे आङो खावलायदों दिनै बिपिएफआव हाबनायजों लोगोसे जोङो एनडिएफबि हिसाबै जोङो हाबनायजों लोगोसे जोङो बिपिएफ दलखौबो खावलायगोन जाहाथे माने प्रमद बर' सार आरो बेजों लोगोसे इउजि ब्रह्म, बेजों लोगोसे फेरेंगा गबिन्द आदै राकेश बिसोरखौ जाहाथे बिपिएफ सरकारा फैयोब्ला बिथांमोनखौ बर' जाथिखौ थगायनानै फैनाय हिसाबै बिथांमोनखौ बैकट खालामो, जों बेखौनो खावलायो। आरो बिसोर जेननानै सरकार गठन खालामनो हायालासिनो बिपिएफ दोलोआवहाय बिसोर हाबफैनो नागिरोब्लाबो बिसोरखौ एक्सेप्ट खालामनो मोना। दा बिसोरखौ जुदि बिपिएफ दोलोआ उनावहाय एक्सेप्ट खालामो अब्ला जोङो बिपिएफनिफ्राय जों खारफिनगोन। आरो जों बेखौनो बुङो। दस्रा बाद बाखिया बेखायनो दिनै बिपिएफनि जेनाखि जोंबो नोजोर होनानै हाबफैनायजों लोगोसे जेसेबांनाखि रायजो राजाफ्रा लोब जेन'बा गोसो होनानै दिनै बिपिएफ दलखौ जेन'बा देरहाहोनो थाखाय नाजागासिनो दङ। बिथांमोनहाबो मेगनजों नुदोंब्ला थाबैनो जायफोरा एम जिएम एमपि एमएलएबाबो हाबोबा दानो फारि लाना हाबखादों। उनाव बेफोरबायदि सुबिदाखौ बिथांमोना मोननाय नङा। जोंखौ जेरै खालामदों जों बिसोरखौ खालामफिनथारनांगोन। बेखायनो जोङो एनडिएफबि हिसाबै एकदमबारे मोदोमै मोखाङै जों गोसो होसारनानै बिपिएफनिनो जानानै आरो बिपिएफ दलजों सोलोंलायलांनानै जोङो मावनानै जोङो देरहासार खालामलांगोन। मानो होनबा आं बे फंसे बाथ्राखौ बुंगोन, जोङो दिनैसो पलिटिकेल हिसाबै दिनैसो गोदानै जन्म। दा बे हिसाबै सोरबा उन्दै गोरलैया जोनोमजों लोगोसे रायज्लायखानानै फैयै हिसाबै बिथांमोनहाबो जोंनि सायाव भुलखौ नुबाय बायोबा बा बुंनाय माबा मोनसे मावनो नागिरनायनि जेन'बा थांखिनि सायाव माबा मोनसे गोरोन्थि जायोबा निस्सय निमाहा होनानै जोंखौ ज'यैनो लाफानानै बिथांमोनहा जोंखौ लाफानानै मावलांगोन होननानै जों बिथांमोननिसिम आसा खालामनाय थायो।